फरबक जरानि महामाया सालबारिनि गोजौ दालाङाव ट्राक आरो बाइकजों सिगांजों सिगां सौदावनायाव बाइक सालायग्राया जायगायावनो जिउ गोमायो। क'क्राझार जिल्लानि फरबक जरा महकुमानि बग्रिबारि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय महामाया सालबारि गोजौ दालाङाव बाइक आरो ट्राकजों सिगांजों सिगां सौदावनायाव बाइक सालायग्राया जायगायावनो जिउ गोमादों होननानै मोनथिनो मोननाय जायो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिलासपाराथिंजाय थांबाय थानाय बाइकआ सालबारि बाजारनि गोजौ दालाङाव सिगांजों फैबाय थानाय गंसे ट्राकआ मोखांजों मोखां सौदावनानै बाइक सालायग्राया जायगायावनो जिउ गोमादों होननानै मोनथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला WB57B1561 नम्बरनि ट्राक गंसेया AS16D4894 नम्बरनि बाइकखौ सौदावनायाव बे जाथाया जानो मोन्दों होननानै मोनथिनो मोननाय जादों। बे जाथायाव थैनाया जन गपाल दासनि फिसाज्ला मिथुन दास। मिथुन दासनि न'आ बिलासपारानि 1 नम्बर खन्द'आव। बे समाव बग्रिबारि पुलिसा नुजाथि हैनानै गंनै गारिखौ थानायाव लानानै फैयो आरो नायबिजिरनाय खामानिखौ जागायजेनो।